सार नुनो मोनदों दिनै नोंथाङा नमिनेसन बिलाइखौ नोंथाङा गथायबाय दा नोंथाङा मा थांखि लानानै दिनैहाय बे 28 नं गसाइगाव बियाबावहाय MLA नि थाखाय गसंखो? नंगौ थारैनो आङो दिनैहाय 28 नं समस्तियावहाय दिनैहाय नमिनेसन गथायदों बे सैथो आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो जे 28 नं समस्तिनि जेनेखि माखासे जोंनि बे उफ्रा बिसायख'थियावहाय माने जोङो मोनसे थांखि लादों थारमाने जोङो 28 नं समस्तियावहाय दाखालि बावैसो जोंना एक्स माने थैनानै थांबाय बिथाङा BPF निफ्राय देरहालांदोंमोन दा बेनि जाहोनावहाय दा उफ्रा बिसायख'थि जादों 28 नं समस्तिया बिनि थाखायनो जोंनिफ्राय मोनसे थांखि लादों जे बेवहाय जोङो देरहानानैहाय जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानैहाय जों आखायाव लादों आरो सार नुनो मोनदों BPF UPPL आरो कंग्रेसनिफ्राय बेवहाय गोबां गोख्रों बिजाथिफोरखौ नोंथांनि हेंथायै जेन'बा दङ अलरेडि बिथांमोना नमिनेटेड जाबाय जेन'बा नमिनेसनखौ गथायबाय दा बेबायदि नोंथांनि बेरेखा हान्जा थानायावहाय गोबां बेरेखा हान्जा थानायाव नोंथाङा देरहानायनि माबा मोनसे सानखान्थि दं नामा नोंथाङा? थारैनो दङ आंहाबो मोनसे सानखान्थि दङ जे जोङो 28 नं समस्तिनि हिसाबैहाय जोंहा गोबां आंनि माने रायजो राजाफोर सापर्टार दङ आरो नंगौ थारैनो बेवहाय आङो 100% आं देरहागोननायनि मोनसे आसा दं आंहा आं गुबुन दोलोफोरनि माबाखौ आं सिन्था दारा खालामाखै माने आं थारैनो बेवहाय 100% देरहागोन बेखौसो आंहा मोनसे सानखान्थि दं आरो बेसेबांसो भट मोननानै नोंथाङा देरहागोन होनना सानो? आङो खमावबो 90,000सोनि गेजेरावहाय देरहागोन आरो दा नोंथाङा देरहानायनि बोलोआव फैयोब्ला नोंथाङा रायजो राजानि थाखाय मा मावनो बिथांखि लादों? आङो जुदि 28 नं समस्तियाव जुदि रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बे 28 नं समस्तिनिफ्राय जुदि आंखौ दैथायहरोब्ला आङो रायजो राजाफोरनि जेनोखि सुबिदा उसुबिदा फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ आं मावगोन जिखुनु समस्याखौ आङो रायजो राजानि थाखायहाय मावगोन आरो आङो गुबुन MLAफोरबादि आङो बेबायदि माने समस्तिखौ नायाबालानो थाया देरहानानैहाय गोबां जोंना MLAफोर देरहानानै थाङो जे समस्तियावहाय देरहानानै थांखांनायनि फरेनो खुनु जोंनि MLAनि गावनि समस्तियावनो खनसेबो आगान होफैया आं बेबादि जाया आङो देरहानानै थाङोब्ला आङो ओरैबादि खालामगोन माने मोनफ्रोमबो सप्तायावनो खनसे माने आङो रायजो राजाजोंहाय जोंनि समस्तिनि 28 नं समस्तिनि जे रायजो राजाजोंहाय बेजोंहाय आं नुजाथिगोन आरो समस्याफोरखौ सोंगोन रायलायगोन मा समस्या जादों मा समस्या जायाखै साफ्रोमबो रायजो राजाफोरजोंनो आङो लोगो हमनानैहाय मोनफ्रोमबो सुबिदा उसुबिदाखौनो आङो मोजाङै मावलांगोन होननानैहाय आं आसा खालामो। नोंथाङा बबे दोलोजों फेक्टर जागोन होननानै सानो? आं दा बेखौ सिन्था खालामथ'वाखै बबे दोलोजों फेक्टर जागोन बेखौहाय मानो होनोबा आंहा आसा दं आंनि सायाव आंहा फोथायनाय दं जे रायजो राजाया आंखौ 28 नं समस्तिनिफ्रायहाय इन्डिपेन्डेन्स हिसाबैबाबो आंखौहाय दिनैहाय माने देरहाहोगोन होननानै आंहा फोथायनाय दं। माबायदि अनसायदों नोंखौ रायजो राजाया? आंखौ रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसायदों माने जोंनि जे माखासे समस्याफोर दङ बेखौहाय जोङो सावरायदों गोथौआव हाबनानैहाय बा जोङो रायजो राजाफोरजोंहाय बे समस्याफोरखौ लानानैहाय जोङो सावरायनायनि गेजेरावहाय ओरैबायदि अनसायदों आंखौहाय जुदि नोंथाङा जुदि बैफोर समफ्रावहाय जुदि जोंखौ सप्तायावनो जुदि खनसे नायफैयोब्ला बा मास मोनसेयाव जुदि खनसेबाबो नायफैयोबा होमब्ला जोङो नोंथांखौ ओरैबायदि भटआव देरहाहोगोन जे नोंथाङा फोथायनाय नङा जे गुबुन मानसिफ्रा नोंथांखौ ओरैबायदि भटआव देरहागोन जे बिपुल भटआवहाय देरहानानैहाय नोंथांखौ देरहाहोनाय जागोन बेबायदि आसा होदों आंनो। जिहेथु नोंथाङा सासे NDP-नि बारग'आव सासे दैदेनगिरिमोन आरो लोगोसे जोङो नुनो मोन्दोंमोन थांनाय इलेक्सनाव नोंथाङा मा होनो UPPL-निबो जानानै मा होनो नोंगौ थारैनो आङो एक्स NDP-नि आङो गबिन्द ग्रुपनि PG-निमोन दा आङो ओरैबायदि मोनसे जोंनावहाय फैदों एक्स हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों एक्स NDP-नि हिसाबैहाय माखासे जोंहा समस्याफोर दङ बे हिसाबैहाय जों बुंनो सानदों आरो बुंगोन आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजोंबाबो
जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो UPPL हिसाबैहाय आङो UPPL आव दङमोन थारैनो बे सैथो आरो UPPL निनो मावदोंमोन बै समाव जेब्ला जोङो केम्पआव थानानैहाय डिजिनेटेड केम्पआव थानानैहाय जेब्ला केम्पखौहाय जों केम्प फायार खालामो केम्पखौ सिफायो बे समावहाय जोंना सारमोना बुंदोंमोन दैदेनगिरिफ्रा जे केम्पखौ केम्प फायार खालामखांनायनि परे जों गासैबो UPPL जाजोबनांगौ होननानैहाय दा UPPL जाजोबनांगौ होननाय बायदियैनो जोंबो दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ लानानैहाय दिनैहाय जोङो UPPL आवनो जयै गाजा गोमजायै साफ्रोमबो मोनफ्रोमबो एक्स एनडिएफबि गासिबो UPPL आवनो जइन जाजोबदोंमोन आरो जाखांनायनि परे जोङो ओरैबायदि दा दोलै नोगोरै मावदोंमोन बै समाव MLA फार्स्टआवहाय जोङो BTR नि मोनसे इलेक्सन बेवहाय जोङो देरहाहरनो बा जोङो बे देरहानो थाखाय जों खामानि मावबोदोंमोन UPPL नि थाखायनो आरो बेनि उनावहाय MLA इलेक्सन जादोंमोन जोंना MLA इलेक्सनावबो जोङो दोलै नोगोरै UPPL जोंनो मावदोंमोन बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैदों दुखुनांथाव जोंहा माने UPPL जों जानानैबाबो जों थानानैबाबो जोङो मावदोंमोन मावनायावहाय दुखुनांथाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोङो MLA जोंनि 28 नं समस्तियावबो मोनाखिसै आरो लोगोसे 29 समस्तियावबो मोनाखिसै बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बुंनो थाङोब्ला मोनसेल' MCLA देरहानानै दं जोंहा दा बे हिसाबै जोंहा ओरैबायदि मोनसे साननाय दङ जे जोंनि जेनाखि एक्स एनडिएफबि जोंहा माखासे समस्याफोर दङ समस्याफोरखौहाय जोंहा गोबां समस्याफोर दङ बे समस्याखौ सुफुंनो थाखाय जोंहा दिनैहाय जोङो एक्स हिसाबै माने जोंहा दिनैहाय बेवहाय माने समाधान खालामनो थाखाय माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो गारजेन गैयै बादि नुहुरदों माने MCLA गैया बा MLA बो देरहायाखै बे हिसाबै जोंनि समस्याफ्रा जोंनि सुखु दुखुफोरखौ जों सोरनो फोरमायगोन जोंहा माखासे मानो होनब्ला जोंहा माखासे गोबां दुखु दाहाफोर दङ जोङो नांनानै फैनाय बिराद गोबाव नांनानै फैनानैहाय दिनै एकर्ड जानायनि समावहाय जोंहा दिनैहाय बे समावनो जोङो नांगौखिनि माने MLA आरो MCLA खौ मोननो थाङाखै बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादों जे जोङो 28 नं समस्तिनिफ्रायनो जोंनि एक्सनिफ्रायनो गेलेनानैहाय देरहालांनानै जोंनि माखासे एक्स आरो रायजो राजानि जोङो बै समावहाय जोङो जाबोनाय थाबोनाय जेनाखि रायजो राजाफोर जोंनि थाखाय दुखु मोनबोनाय जोंनि थाखाय खस्थ' मोनबोनाय बिथांमोनखौ आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि गासैबो जाथि जन'गोष्ठि बेखौ लानानैहाय जोङो जयैहाय मोनसे मोजां थांखि लानो हायो बेनि थाखाय जोङो आङो बे लानानैहाय माने मोजां थांखि लानानैहाय मावलांनो हायो बेखौनो आं सानो आरो